বৰুৱাই বিজু হাজৰিকাতকে অলপ বেছিকে পইচা আনি দিয়াৰ কাৰণে বিজু হাজৰিকা ডিগ্ৰেডেড আৰু জয়ন্ত বৰুৱাৰ প্ৰমোচন। যদি নাপায় তেতিয়া আপোনালোকক আমি জনাম। মেলা বিৰাট ডাঙৰ ডাঙৰ আছে আমাৰ, হিচাপ নাই আৰু তো ইহঁতৰ মানে ব্লেক মাৰ্কেটিং কিবা থাকিব পাৰে। এইটো গোল্ডেন লেংগুৰ ৰেয়াৰ স্পেচিছটো ইণ্টাৰনেশ্যনেল মাৰ্কেটত ব্লেক মাৰ্কেটত সিহঁতে মানে চেল কৰে বা खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आङो नोंसोरजोंहाय बाथ्रा शेयार खालामलायनो थाखाय भिडिअसखौ लानानै फैबावबाय। रायजोफोर दिनैनि गिबिसिन भिडिअआव जोङो बाथ्राखौ सावरायलायगोन नैबे भिडिअनि सायावहाय बिपिएफनि सिएमआ मा बुंदों। नोंथांमोनाबो ससे खोनासं आरो ससियेल मिडियायावबो खोनाखाबाय, अब्लाबो आङो ससे हगारनानै होगोन बाथ्रा बुंनो थाखाय दे रायजोफोर। नैथियावहाय आरोबाव एमएलए उकिल गगैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार आरो बिपिएफनि सिएमनि सायावहाय मा बाथ्रा बुंदों बिथांनि भिडिअखौबो जोङो ससे खोनासंनानै लागोन। बिनि उनाव आङो माखासे बाथ्राफोरखौहाय नोंसोरजों सावरायलायगोन। जोबनायावहाय आरोबाव फरेस्ट बिफाननि सासे डिएफअ नोंथांमोना सिनायखायोना बयबो, बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेखौबो जोङो खोनासंनानै लागोन रायजोफोर। अब्ला रायजोफोर बे समाव खोनासंदो बिपिएफनि सिएमआ मा बुंदों। দুটা এজেণ্ডাটো খুব ভাল বুলি আমি ক'ব পাৰোঁ। ভাল এটা ডিচিশ্যনত আহিল। দুটা এজেণ্ডাটো হ'ল, একটাটো হ'ল সেই বিষ্মুৰী দক্ষিণ ফালে এগ্ৰিকালচাৰ ফিল্ড আছিলে, এগ্ৰিকালচাৰ লেণ্ড আছিল। বিষ্মুৰী দক্ষিণ ফালে বহুত মাটি এনে পৰি আছে, এনে পৰা নাই, এইটো খেতি মাটি আছিলে, কিন্তু ইৰিগেশ্যনৰ প্ৰব্লেমৰ কাৰণে এই অঞ্চলত এতিয়া ধান খেতিটো ভাল নহয়, পানীৰ কাৰণে, পানীৰ অভাৱৰ কাৰণে। আৰু ইয়াত সেই অঞ্চলত থকা ৰাইজসকলে বহুত বছৰ ভুগি আছে যে খেতি নোহোৱাৰ কাৰণে এই ফিল্ডটো এনে পৰি আছে। এই মাটিবিলাক বহুত এই মাটিটো পাট্টা লেণ্ড। তো আমি ৰাইজৰ লগত আলোচনা কৰিছোঁ যে এই মাটিটো আপোনালোকে আমাৰ বিটিচি চৰকাৰক দিব নেকি বা বিক্ৰী কৰিব নেকি। তো ইহঁতে কৈছে যে আমি বিক্ৰী কৰিম, যদি আমাক ভাল এটা আমি জীয়াই থাকিব পৰাকৈ যদি ভাল ধান দিয়ে তেতিয়াহ'লে আমি বিক্ৰী কৰিম বুলি কোৱা কাৰণে আমি আজি ইচি মিটিঙত আলোচনা কৰিছোঁ যে মানে 400তকৈ বেছি হয় এই ধৰণৰ গেট বনাব লাগে। এইবিলাক কনচেপ্ট আমাৰে আছিল, আমি বনাইছোঁ, কিন্তু ফিনিচিং হোৱা নাছিলে। কিন্তু এই ইউপিএফএল দিনত যিহেতু ফিনিচিং কৰিছে, ইয়াত কিন্তু এটা ডাঙৰ কিবা থাকি গ'ল যে যিটো বস্তু কনচেপ্টত নাছিলে সেইটো ইয়াত আছে, সেইটো হ'ল আফচুৰ চেম্বল। ইয়াত আফচুৰ চেম্বল দৰকাৰ নাছিলে। যদি থাকিব লাগে বিএলচিৰো ফ্লেগ থাকিব লাগিব, এনডিএফবিৰো ফ্লেগ থাকিব লাগিব, আফচুৰো ফ্লেগ থাকিব লাগিব, তেতিয়াহে হ'ব। ससियेल मिडियायावहाय गोसारनाय बे भिडिअआ गोलाव, नाथाय आङो बेखौहाय ससे दानस'नानैहाय माखासे इम्पर्टेन्ट भिडिअखौ होनाय जाबाय रायजोफोर। बिथाङा फोरमायदों जे थांनाय 17 बोसोरावहाय बिथाङा जे सेक्रेटारियेट बिल्डिं बानायदोंमोन बेयो इनकमप्लिट खामोन आरो लोगोसे बे सेक्रेटारियेटआव हाबनाय गेटआबो इनकमप्लिटमोन। दा बै समावबो आं बुंखानाय सेक्रेटारियेटआबो इनकमप्लिट आरो बिथांनि मावनाय हाबाया इनकमप्लिट गोजा होननानैहाय आं बुंखानायमोन। बेयो 17 बोसोरसिमहालागै दै रायजो राजा नोंथांमोन। दिनै जों बिनि खुगानिफ्रायनो फोरमान मोनबाय दे सेक्रेटारियेट गेटआबो इनकमप्लिटमोन, मिथिबाय। दा बेखौहाय गोदान सरकार फैनानैसो कमप्लिट खालामदों। बेयाव मा नांगौ मा नाङा गासैखौबो होजोबनानै कमप्लिट खालामदों। नाथाय बे समावहाय बिपिएफनि सिएमनि नोजोरावहाय बेयावहाय मोननै बेसादना मिसिं जाबाय। मा बेसाद मिसिं रायजोफोर नोंथांमोना सावगारियाव नायनो हागोन। बेयावहाय आबसुनि सिम्बलल' दङ। दा बे आबसुनि सिम्बलखौहायल' लानानैहाय बिथाङा माखासे बाथ्रा बुंबाय।
बेयावहाय बिएलसिनि आरो एनडिएफबिनिबो सिम्बल थानांगौ होननानैहाय बिपिएफनि सिएमआ दिनैनि समावहाय बे बाथ्राखौहाय फोसावनानै होबाय। मैयानि समावहाय इसि मिटिंमोन दे रायजो राजा नोंथांमोन, बे इसि मिटिंआवहाय बिथांमोना बेखौ सावरायदों होननानैहाय जोङो खोनादों। दा बाथ्राया जाहैबाय थांनाय 5 बोसोरनि गेजेरावहाय जेब्लानाखि बे गेटखौ बानायनो नागिरदोंमोन बै समाव मानो रावबो अजद थिखाङाखै जे बेयावहाय मोनथामबो पार्टिनि सिम्बल थानांगौ होननानैहाय। अब्ला दिनै जोङो नोजोर होनानै नायोब्ला बिथांमोना बे गेटनि थाखाय बेसेबां खरसा खालामफिनगोन बे मोननै सिम्बलखौ लानानै। रायजोफोर बै समावनो जुदि बेखौ मावखायोमोनब्ला दिनैहाय थाइसेबो खरसा खालामफिननांगौ जानानै फैनाय नङामोन ना रायजो राजा नोंथांमोन। दा बेफोर बाथ्राखौहाय जोङो सिन्था खालामनानै नायोब्ला बिपिएफनि सिएमनि खर'आ बारा थिग नङा रायजोफोर। लोगोसे बिथाङा बुंबावदों जे क'क्राझारनि ओरै साहा थानाय बिसमुरियावहाय 300 बिगानिबो बारा हा गोग्लैसोनानै दङ। बे गोग्लैसोनानै थानाय हाखौहाय जुदि रायजो राजाया फाननोब्ला अब्ला बेखौहाय बायनानैहाय ग्रिन फिल्ड बानायगोन। मोजांनि बाथ्रा, बानायनो हागोन, नाथाय ग्रिन फिल्डखौहाय रायजो राजाफोरनि थाखाय सुबिदानि थाखाय बानायगोन ना गावनि उदैनि पार्सनेलि इनकामनि थाखाय बानायगोन बेखौसो जोङो नोजोर होनांसिगोन रायजोफोर। फारसेथिं चिरां जिल्लायावबो मिउजियाम बानायनांगौनि बाथ्रा दङमोन साम्फा ओनसोलावहाय, नाथाय बेखौबो बानायगोन ना बानाया बुंनो हाथ'ला। दा मोनसेबो जोङो खुगा बेखेवनाय जों नुवाखै रायजोफोर, गावजों गाव रानलायनानै जानायसो जोङो नुगासिनो दङ। बे समाव फैदो उकिल गगৈ, एमएलए उकिल गगैया मा बुंदों नोंथांमोना एसे खोनासंदो। আগ্ৰামা মহিলাৰে গোটেই নামনি অসমখনৰ মানে গোটেই অসমলৈ সোমোৱা গোটেই গাড়ীবিলাকৰ ঠিকা দি দিছে। সেইকাৰণে ট্ৰেন্সপৰ্ট ডিপাৰ্টমেণ্টটো দিছে বিপিএফক। ট্ৰেন্সপৰ্ট ডিপাৰ্টমেণ্টটো দি অসমলৈ যিমানখন গাড়ী আহিছে প্ৰত্যেকখন গাড়ীৰ ওপৰতে ইলিগেল অবৈধ চিণ্ডিকেটৰ টেক্স, আৰু সেই চোৱা চিতাৰ দায়িত্ব জয়ন্ত মল্লবৰুৱাৰ। আৰু জয়ন্ত মল্লবৰুৱাই পীযুষ হাজৰিকাতকৈ অলপ বেছিকৈ পইচা আনি দিয়াৰ কাৰণে পীযুষ হাজৰিকা ডিগ্ৰেডেড আৰু জয়ন্ত বৰুৱাৰ প্ৰমোচন, এই বুলি মই খবৰ পাইছোঁ। গতিকে এই মন্ত্ৰীসভাখনত এটা কথা খাটাং হৈ পৰিছে যে যিয়ে বেছিকৈ আটাইতকৈ চিণ্ডিকেটৰ মালটো বেছিকৈ গোটাই দিব পাৰিব তেওঁ ডাঙৰ মন্ত্ৰী হ'ব, আৰু যিয়ে চিণ্ডিকেটৰ মাল বেছিকৈ নিজে খাই দিব যি মন্ত্ৰীয়ে তেওঁ ডিগ্ৰেডেড হ'ব। মই বুজি পাইছোঁ সেইটোৱে, আৰু তাৰ বাহিৰেতো মই বেলেগ একো বুজি পোৱা নাই। रायजोफोर एमएलए उकिल गगैया थिगखौनो बुंदों। श्रीरामपुराव सिन्डिकेट जानाय मानि रायजो राजाफोरनि मैगं थाइगं जाग्रा लोंग्रा ना बेदर गासैबो बेसेन बांनाय। मानोना बेयावनो बर्डार, दा बे बर्डारावनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा 2 नाम्बार खामानि मावनानैहाय माखासे माने रायजो सालायनाय जोङो नुनो मोनदों। नाथाय फारसेथिं ओरैहाय पाब्लिकनि थाखाय बेसेबां गोहोम गोग्लैदों बेखौहाय बिथांमोना नोजोर होआखै। दा बिथाङा आरोबाव बुंबावदोंमोन जे बेयाव भिडिअ गैजोबा, बिथांनि बुंनाया ओरैबायदिबावसो बिपिएफ पार्टिया बे श्रीरामपुरनि सिन्डिकेटआव खांनानै मोननाय रांखौहाय आसाम सरकारनो ट्रेन्सफार खालामनो थाखायल' चरण बर'खौहाय मन्त्रि थिसनदों होननानै बुंदों। यानिखि बिपिएफ पार्टिनोहाय बे सासेखौल' बे खामानि मावनो थाखायल'सो बिथांखौहाय ट्रेन्सपर्ट मिनिस्टार होनानै होदों होननानैहाय जोङो खोनादों दे रायजो राजा नोंथांमोन। बाथ्राया हयथ' नंगौबो जानो हागौ, मानोना बिपिएफनि सिएमनि बिसि मेडाम शिउली महिलारियाबो माने मन्त्रि हास्थायदोंमोन आरो रायजो राजाफ्राबो मन्त्रि बिदोंमोन। नाथाय हाइकमान्ड बिपिएफनि सिएमआनो जुदि मन्त्रि नाङा होनखादोंब्ला बहाथो मोननो। दा बे चरण बर'खौबो बे सिन्डिकेटखौहाय फैसा ट्रेन्सफार खालामनो थाखायल'सो हयथ' बे बिबानखौ होदों जानो हागौ ना मा बुङो रायजोफोर। जोङो फारसेथिं साननानै नायोब्ला बेबायदिनो बुंनांसिगोन। मानो होनोब्ला बिपिएफ पार्टियाबो दिनैनि समावहाय बेबायदिनो फैसा खाङै रायजो राजाफोरखौ एरेन्जमेन्ट खालामगासिनो दङ रायजोफोर। बेथ' नंखाय नङा, नंगौखौसो आंबो बुंदों। बेयावहाय बिपिएफनिबो आखाइ दङ, मात्र आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारल' नङा। बे बाथ्राया जाहैबाय बर्डाराव जुदि एसेबां फैसा खांनानै लायोब्ला अब्ला बर्डार बारखांनायनि उनावहाय पाब्लिकनि थाखाय मानो गोहोम गोग्लैया? गोहोमा गोग्लैखागोन ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन। दानिया फैदो फरेस्ट बिफाननि डिएफअ
बिथाङा मा फोरमायदों ससे खोनासं रायजोफोर। बे एनिमेल्स আছে গোল্ডেন লেঙ্গুর এইটো রেয়ার স্পিচিস রেয়ার প্রাইমেটস এই বস্তুটো মানে উল্টা পানী যেটো কেচমেচ হেলাও নেশ্যনেল পাৰ্ক তাত পৰা ইহঁতে কিবাকে ধৰি পেলাই মানে আনি পেলাই খাচুকত্ৰা এৰিয়াত পুলিচে ইনফৰমেশ্যন পাই ডিটেক্ট কৰিব পাৰিলে লগে লগে আমাক ইনফৰমেশ্যন দিছে আমি আহিছোঁ আমাৰ প্ৰটেকশ্যন স্কোৱাড আৰু ৰাণীকাটা ৰেঞ্জ লগ লাগি মানে এটা পিঞ্জৰা আমি যোগাৰ কৰিলোঁ WTIত যিটো আমাৰ ৰিস্কিউ চেণ্টাৰ আছে তাৰ পৰা আনিলোঁ আৰু মানস নেশ্যনেল পাৰ্ক সিহঁতৰ পৰাও আমি এটা পিঞ্জৰা আনিলোঁ দুটা পিঞ্জৰাত আমি আঠটা আছিলে আঠটাৰ পৰা এটাটো মানে মৰা অৱস্থাত পাইছে 7টাটো জীৱিত আছে এতিয়া জীৱিত কেইটা আমি পিঞ্জৰাত ৰাখিলোঁ সিহঁতে মানে মনাৰ ভিতৰত বান্ধি পেলাই আনিছিল কাৰণে সিহঁতে সাফোকেশ্যন মানে পাইছিলে সেইকাৰণে আমি এতিয়া পিঞ্জৰাত ৰাখি পেলাই অলপ মানে रिलीफ दिसु नोंथांमोनाथ' ससियेल मिडियायाव नुखादों गल्डेन लंगुरखौहाय बांलादेशी ढाकानिफ्राय फैनानै लकेल मानसिफोरजोंहाय जगाजग लानानैहाय खावफैदों होननानैहाय जोङो मिथिदों दा बिथांमोना हमजाबाय खासिक'त्रानि ओरै बबेबा मोनसे साइडआव हमजादों होननानैहाय जोङो खोनानो मोनदों आरो बे मोख्रा जाथि जोङो मोख्रा जाथिबो होननानै बुङो आरो मोख्रा गुफुरबो होनो दे बेखौहाय खिन्थु इंलिशआवहाय गल्डेन लंगुर होननानै बुङो दा बे गल्डेन लंगुरा जेरावबो गैया भारतनि जेरावबो गैया रायजोफोर गुबुन गुबुन हादराव नोङो थांनानै नायोब्ला स्टेटआव थाङोब्लाबो बेवहाय मोख्रा गोजाखौल' नुगोन मिथिबाय दा बेबायदि मोख्रा गुफुर लान्जाय गोलाव गोलावा गैया खिन्थु जोंनि काउन्सिलावहाय दङ बियो आसामनि BTCनि काउन्सिलावहाय बियो दङ दा बेखौहाय नोजोर होनानै सिखना जाहारखौहाय नेशनेल पार्क बानायदों दा बे नेशनेल पार्क बानायसेयावबो अब्ला बे नेशनेल पार्कनिफ्राय खावनानै गुबुन इन्टारनेशनेल हादरावहाय हरनो नागिरनाया बेसेबां आसरित नायलाय रायजोफोर बेखायनो लकेल मानसिखौबो जोबजासे जिउ जोबजासे माब्लाबाबो हगारनो नाङा आरो बै ढाकानि जे इन्टारनेशनेल फैनानै बेवहाय खावफैदों बेखौहाय जिउ जोबजासे साजा होथारनांगौसो होननानैहाय आं सानो रायजोफोर आं खोनानो मोनदों वेस्ट बेंगलावहाय जोंनि आसामनि यानिकि BTCनि माखासे सुबुंफोरखौहाय जुनाद गावनायनि थाखाय दंफां खावनायनि थाखाय हारा हास्ति खालामनानैहाय हाराजों बिगुरजों खालामनानैहाय बेबायदिनो बुथारदों होननानैहाय जोङो खोनानो मोनदों दा बेबायदिनो बिसोरखौबो खालामनांगौ मानोना बिसोरो जुनाद खावदों दा बेयावहाय जुदि बेनिफ्राय बिसोरो लानानै थांबाय गुबुन देशआवहाय बिसोरो फिसिहैनानै बैयाव जोलैया एरबायब्ला अब्ला नैबे आसामनि काउन्सिलावहाय फैनानै नायग्राफ्रा नायफैनाय नङा रायजोफोर बेनिखायनो बे गल्डेन लंगुर आरो जेखिजाया जुनादानो जा मोननो थाङै जुनाद बेफोरखौहाय जुदि माबा मोनसे मा होनो बुथारनाय मानाय हमनाय खालामोब्ला बेखौ आयेननि राहा लाथारनांगोन बेखौ आंबो सानखायो ना मा बुङो रायजोफ्रा मा कमेन्ट होनो सानो आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि